बयनिसिमबो खुलुमबाय। लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। सेथियाव दङ महामारी कभिड-19 नि साग्लोबसारनायखौ नोजोर होनानै बिटिआर खुंथाया मैया मोनसे बिथोनलाइ फोसावदों। बे बिथोनलाइयाव बिटिआर खुंथाया फोसावनाय जायोदि 16 जुलाइ अदेबानि दिनैनि साननिफ्राय फैगौ 2-3 जुलाइसिम सरासनस्रा सुबुंजों लोगोसे बिटिसिनि गुबुन गुबुन बिफानाव साख्रि मावग्राफोरा कभिड भेक्सिननि थाखाय फोरमान बिलाइ गैयाब्ला बिटिसिनि सेक्रेटारियेटआव हाबनो हानाय नंलिया आरो जायफोरा बिटिसिनि गुबुन गुबुन बिफानाव साख्रि मावो बिसोरबो दान बान्थानि थाखाय साफ्रोमबो कभिड भेक्सिनखौ थुजानांगौ होननानै रोखा फोरमायो। दानिया नैथि खौराङाव फैबावदो। थांनाय बावैसो सान सिगां कक्राझार जिल्लायाव गोजौ फरायसालिनि टेट आनजादाव उथ्रिसार जानो हानाय बिजाथिफोरा खौरांगिरिनि गेजेरजों बिटिआर सोरखारनिसिम दाबि खालामना बुंदोंमोन दि जेरैबायदि आसाम सोरखारा थांनाय फेब्रुवारि दाननि 5 खालाराव ग्रेस आरो नन ग्रेस फारागथि लायाबालानो टेट आनजादाव उथ्रिसारनो हानाय बिजाथिफोरनो फोरोंगिरिनि मासियाव थिसनलाइ होदोंमोन, बे एखे रोखोमैनो बिटिआर सोरखार आरो सोलोंथाइ बिफानाबो गोजौ फरायसालिनि टेट आनजादाव उथ्रिसारनो हानाय बिजाथिफोरनो थाबैनो फोरोंगिरि मासियाव थिसनथाइ होनांगौ होनना प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सोरखारनिसिम दाबि खालामदोंमोन। बेनि सायावनो मैया 15 जुलाइ अदेबानि बृहस्पतिबारखालि बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ कक्राझार सहरनि बड'फा नोगोराव थानाय बड'लेण्ड हायुङारि गौथुमनि आयेनारि आफादनि सावराय जथुम नब्लाङाव खुंफुंनाय मोनसे हाबाफारिनि गेजेरजों गोजौ थाखोनि टेट आनजादाव उथ्रिसार जानो हानाय बिजाथिफोरनि फिननाय हिसाबै बुङोदि बिटिआर ओनसोलाव गोजौ फरायसालिनि टेट आनजादाव उथ्रिसारनो हानाय बिजाथिफोरनो जेब्लासिम गोजौ बिजिरसालिया थांखि लाया अब्लासिम ग्रेस लानानै टेट आनजादाव उथ्रिसार जानो हानाय बिजाथिफोरनो थिसनलाइ होथ'नाय नङा होननानै रोखा बुंथियो। आरोबाव फैबावदो। मैयानि सानाव इउपिपिएल दोलोआ बिटिआर ओनसोलखौ जौगाखांहोनांगौनि थाखाय मावनो गोनां हाबाफारिखौ लानानै मोनसे सावरायमेल जानानै थांदों। बे सावरायलायनायनि गेजेरजों गोदान बिटिआर सोरखारा माबोरैहाय फारफ्रोमबो बिथिङावनो जौगाखांनायनि हाबाफोरखौ माबोरै मावफुंनो हागोन बेफोरनि सायाव इउपिपिएलनि मावथिफोरखौ लानानै सावरायलायनाया जानानै थाङो। लोगोसे बे सावरायलायनायनि गेजेरजोंनो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा इएम राकेश ब्रह्मआ खौरांगिरिनि गेजेरजों बुङोदि थांनाय बोसोरफोराव बिटिसि सोरखारा जाख्ल'लांनाय 2600 कौटि रांखौ नायसंनाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ आरो गोदान सुक्तिनि हाबाफारिफोरखौ थाबैनो दुम-दाम मावगासिनो दङ होननानैबो फोरमायो। बेजों लोगोसेनो बिथाङा बुंबावो दि आथिखालाव बारग' एनडिएबिनि गोबां सोद्रोमाफोरा बिपिएफनि जानानै रायजो राजाफोरखौ गोनो गोथो खालामनो थाखायसो गोबां खोथाफोर बुंगासिनो होनना। गुबुन फारसेथिं आरोबाव बिथाङा बुंबावो दि बिटिआर सोरखारा बिटिआरखौ जौगाखांहोनायनि सार्थआव जोबोर नाजानायनि गेजेरजों हाबाफोरखौ मावगासिनो दङ होननानै।